Guys, खुलुमबाय कामेसार बर' चेनेलनि जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैनि टपिकआनो जाहैबाय धोरोमनि सोमोन्दै सावरायनाय। बे सानैसोनि गेजेराव गोबां दावराव दावसि जाबाय थानाय नुनो मोन्दों ससियेल मिडियायाव। जाय सासे ससियेल मिडियानि चेनेलनि अनार सासे ख्रिस्टियान धोरोमनि पास्टर कार्टन चेनेला जाबायदि बाथौ धोरोमखौ लानानै बिथाङा गावनि चेनेलाव बिदि ब्लग हेगारना होदोंमोन, बैनि सोमोन्दैनो सावरायनो नागिरदों रायजोफोर। रायजोफोरखौ बयखौबो खावलायनो नागिरदों जाहाथे जों बयबो खौसे जानानै थानांगौ, बेनि सोमोन्दै सावरायगोन एसे। स' धोरोमनि बेलायावबा गासैनिबो सेन्टिमेन्ट थायो गावबा गाव धोरोमनि। गतिके गावनि धोरोमखौ मोजां होननानै मालायनि धोरोमखौ जुदि गाहायाव लाखिनो नागिरदों एबा लाखिनो नागिरो, बियो मोजां खामानि नङा, बियो बिराद गाज्रि। बे धोरोमनि बेलायावनो हाबनाय नङा बिदि साननाय थाबा। बेखायनो आं खावलायो जाहाथे नोंथाङा जा चेनेलनि गेजेरजों बे मोनसे ब्लग बानायदों, बेखौ जाहाथे अन्नानै प्लिज बेखौ रिमुभ खालामना होदो, जाहाथे नङाबा जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोबां गोलाय गोजाय जानो हमगोन, दावराव दावसि जानो हमगोन। मानो होनबाय दाथ' जाखाबायानो हमना ला, थेवबो नोंथाङाथ' निमाहा बिबाबो बे जाहाथे ब्लगखौ मोनसे ब्लग जा बानायदोंमोन नोङो बेखौ जाहाथे रिमुभ खालाम, आंनि फारसे जानानै खावलायनाय थाबाय। आरो धोरोमनि बेलायाव जे जोङो फिसा फिसा चेनेल खुलिनानै धोरोमनि बेलायाव बिदि एसां गियान रानबाय थानाङा। जोंनि गावबा गाव धोरोमफोराव बयहाबो इन्टेलेक्सुयेल दं, बिसोरो गावबा गाव धोरोमखौ बुजायगोन। जोंनि खामानिया जाबाय चेनेल, जायखौ ससियेल मिडिया चेनेल होनो। जाय चेनेला जों मोजां खामानिखौसो मावनांगौ, जोंनि बर' माहारिनि लाइमोनफोरखौ माबायदि जौगानाय खामानियाव लांनो हायो, जे गोरों गोरा बानायनो हायो, बे बेलायावसो जों खामानि मावनांगौ। जाहाथे जों बे धोरोमनि बेलायाव हाबबा मोजां जाया होननानै आं सानो। गतिके नोंथांमोना मा सानो? बेखायनो आं बयखौबो खावलायो जाहाथे बे धोरोमनि बेलायाव जाहाथे बिबायदि ब्लग हेगारनायखौ बन्द' खालामनांगौ, बेखौनो खावलायो आं। आरो बेखौनो लानानै जोंनि गासै बर' माहारिफोरा जाहाथे बिदिनो दावराव दावसि जाबाय थानाङा, खावलायो जाहाथे बे दावराव दावसिया बेयावनो फोजोबो, मिलायनानै जाहाथे निमाहा बिबाय बिथाङाबो, जाहाथे उनावबो बिदि मावनाङा। आरो जोंनि बाथौ धोरोमारिफोराबो जाहाथे बिदि मावनाङा। बाथौ धोरोमल' नङा, जायखिजाया धोरोमानो जाहाथे बिदि मालाय धोरोमखौ बिदि जाहाथे गाहायाव लाखिनाङा बा नेग्लेक्ट खालामनानै बाथ्राफोरखौ बुंनाङा। मानो होनोबा गावबा गाव धोरोमा बयनिबो आंगो जायो। नों जा धोरोमखौ सिबिनानै मोजां मोनो बे नोंनि सायावसो। आरो एसां जुदि गुनि गियानि मानसि जाबा, गतिके बिदि मालाय धोरोमखौ नेवसिनाङा, बे धोरोमनि माने पार्टआवनो गोलैया। जुदि नों बिदि साननाय थायोबा नों मालाबाबो धोरोमखौ जौगाहोनो हानाय नङा। आंनि फारसे बि खावलायनाय। बेखायनो रायजो राजा बयबो मोजाङै था, बर' माहारिया बयबो खौसे जानांगौ। गतिके बिदि गाज्रि बारहावा सोना होनाङा जोंनि ससियेल मिडिया गेजेरजों। मानो होनबा जोंनि बर' माहारिखौ खौसे खालामनो गोबां गोब्राब जायो। जोंनि जौगानाय बेलायावबो गोबां जोंनि लाइमोनफोरानो जौगानो हायाखै। दिनैबो जौ जुवाजों आरो देनद्राइन माबा माबि सोबनानै गोदोनानै दं। गतिके जों बेनि बेलायावसो जों नोजोर होनांगौ। जों धोरोमनि बेलायावबा गावबा गाव मानसि दं, बिसोरो इन्टेलेक्सुयेलबो मावगोन। बा नोंथाङाबो इन्टेलेक्सुयेलबा बिदि ससियेल मिडियायाव बिदि खालामनाङा। आरो मोनसे नोंथाङा लिरदों जे बे ससियेल मिडिया गेजेराव अनलि ख्रिस्टियानफोरनिल' जे बाथौआरिफोरा नायनाङा। बे ससियेल मिडिया होननाय प्लेटफर्माव बहाथो माबा लक खालामना दोनजायो, बिदि बयबो हाबनानै नायनो हायो। नों बेखौ मिथिखानांगौ। गतिके नों जेब्ला लिरना होदोंबा लिरना होबाबो जाया। गतिके ससियेल मिडियायाव बयहाबो नायगोन, जोंनि बाथौआरि नायाबा बेलेग हारिया नायगोन। गतिके आंनि बुंनांगौआ बेनो, जाहाथे जों बयबो जोंनि ओनसोलाव ख्रिस्टियान, बाथौ, जायखिजाया धोरोमानो जा, जों बयबो खौसे जानानै थायो। जाहाथे नोंथांमोना बिदि ससियेल मिडिया गेजेरजों गाज्रि बारहावा सोना होनाङा बिदि ससियेल मिडियायाव। गतिके गोबां दुखु मोनो जोंबो। बेखायनो गासै धोरोमारि आफादफोरखौ आंनि फारसे चेनेलनि जानानै बयखौबो
गुरै खावलायनाय थाबाय जाहाथे बयबो बे दावराव दावसिया बेनो फोजोबनांगौ आरो खौसे जानांगौ सेफ अनलि जों लाइमोनफोरखौ जोंनि बर' माहारिफोरखौ माबायदि जौगानो हायो माबायदि क्वालिफिकेसन लेभेलाव गोबां गोजौ लेभेलाव लांनो हायो साख्रि बाख्रियाव बेखौसो जों साननांगौ गतिके जों धोरोमखौ लानानै बे ससियेल मिडियायाव बिदि फोरमायबाय थानाङा मोजां मोजां गोबां खामानि दं बेफोरखौ माव गतिके आंना चेनेला फिसा थेवबो आं खावलायनो गोसो जाबाय गतिके नोंनि चेनेलखौ आंबो गोबां नायोमोन नाथाय नायनो हाया माने जोङो दुखु मोनो हाबनानै नायनो थाङोबा माने आंबो बाथौआरि जानानै गोबां दुखु मोनो माने ओंखारलाङो मानो होनबा ससियेल मिडिया चेनेल नालाय बेखायनो खावलायबाय गुरै जाहाथे नोंथाङाबो बेखौ बे ब्लगखौ रिमुभ खालामनो हो बे भिडिअ क्लिपखौ आरो अननानै जेसां उनाव ब्लगफोर बानायो जाहाथे मोजां मोजां ब्लग बानाय आंबो जा हायो जोंनि माहारि ओनसोलनि डेभेलपनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों जाहाथे नोंथांमोनाबो हारिनि ओनसोलनि खामानि मावनो हायो हादरनि बे खामानिफोरखौ माव बेखौनो खावलायबाय स' गतिके दिनैनि बे ब्लग बानायनायाव जुदि आंना गेना गोरोन्थि जादोंबा धोरोमनि बेलायाव प्लिज आंखौ बर' माहारिनि सासे इउटिउबार होननानै जाहाथे निमाहा बियो आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलखौ गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै जोबजासिम नायबाय बिथांखौबो गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलखौ जाहाथे अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे खनायाव बेल आइकन दं बेखौबो थुना होदो आरो जुदि चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम जेसां हायो स' नोंथांमोननि सायावसो जोंनि चेनेलखौ डेभेलप खालामनाया गतिके दिनैनि ब्लगआ बेयावनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग